खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजिब बसुमतारी सनितपुर जिल्लायाव बर' हारिनि हेंथा बाथ्रा बुंग्रा आरो बर' हारिनि हेंथा खामानि मावग्रा सोर बे दिलीप नाथआ बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव हेंथा होग्रा सोर बे सनितपुर जिल्लानि दिलीप नाथआ बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव जारिमिनारि बिटिआर गोजोन गोरोबथा जायो आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ एनडिपिनि गासै मोनब्रै फेक्सन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना जथायै बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादों आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथायाव गोबां माने बर' हारिनि जौगानाय आरो बड'फानि जा सिमां आरो मिजिं दंमोन बिनि माखासे दफा दं आरो बे दफाखौ मावफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा हर सान खामानि मावबाय थादों नाथाय बिनि गेजेरावनो सनितपुर ओनसोलाव बिटिआरनि बर' हारिनि हेंथा खामानि मावग्रा हेंथा बाथ्रा बुंग्रायानो जाहैबाय दिलीप नाथ नाथाय सोर बे दिलीप नाथआ बर' हारिनि खामानि मावनायाव बर' हारिनि हेंथा खामानि मावग्रा बर' हारिनि हेंथा बाथ्रा बुंग्रा सोर बे दिलीप नाथआ बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों दि सोरनिबा हेंथायाव जों उनफाफिनना थाया जेरैखि जाया जेब्लासिम आरो जाय खालि एबा जाय दिनाखन बिटिआर गोजोन गोरोबथानि जा दफाफोरा मावफुं जागोन बै खालिसो आबुं होननानै फोरमायगोन होननानै बाथ्रा मोनदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो सनितपुर ओनसोलाव बर' हारिनि हेंथा खामानि मावग्रा बर' हारिनि हेंथा बाथ्रा बुंग्रा दिलीप नाथ मुंनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि आरो बे बेलायाव बे जायगानि सासे बर'खौ मालाबाबो मोजां मोनै बर'खौ मालाबाबो सैयै आरो बर' बिरोधी बर'नि सासे एन्टि सासे सुबुं दुलाल नाथ बिथाङा जेब्लाबो बे जौगानाय जोंनि अधिकार जोंनि मोनथायखौ लानानै बिथाङा आरटिआइ होदों मालाबा केस होदों आरो मालाबा जोंखौ बन्चित खालामनायाव बिथाङा मोनसे कनस्पिरेसियाव मोनसे लिप्त जानानै दिनै हाबा मावगासिनो दं बेखायनो आं खावलायदों जे बिथाङा जेखि मावा मानो बिथाङा जेखि साना मानो जेखि पन्था लाया मानो जोंनि अधिकारनिफ्राय जोंखौ मालाबाबो बन्चित खालामनो हाया आरो बेखायनो जोङो जि थांखिजों सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजानि अधिकारनि थाखाय एबसुवा खामानि मावदों जिल्ला आफाद मोननैया खामानि मावदों मिरु आफादा खामानि मावदों बे खामानिखौ आबुं महर होनानैसो जोङो जोंनि मावनो गोनां बिथिंखौ जोङो रोखा खालामो